नै बे जाबाय दालि जहल आरो मोनबाय ओमफ्राय भाजाया नै मोननोसै बेखौ इसे नाफ्रुनानै दोलो दोलो खालामसै रग' रग'बाथाय आरो जानो इसे बोरैबा मोनो नालाय बेखौ नाफ्रुना लादबनोसै आरो लोगोफोरनो हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअजों लोगोसे फिन खेबसेबाव बरायहरना लाग्रोबाय थाबाय आरो नै बुथेथे जायब्रें महरखौ लानानै लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो आंनि चेनेलाव गोदानबाथाय लाइक आरो कमेन्ट साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांबानो जाबाय नै बे जाबाय बोरमानि ओमफ्राय जाबाय मोसौनि आरो लोगोफोर ओमफ्राय बोरमानिखौ लोंनोसै आरो गाइखेर सायाव बिराद मोजां नाङो आरो गोमोनो कालारानो जि साफा जाखायो ओमफ्राय नोंसोरो लोंगोन ना लोङा लोगोफोर बोरमानि गाइखेरखौ नै ओमफ्राय आं बिराद मोजां मोनो दुगैस्रां आरिस्रां इसे साफा जाबाय आरो लोगोफोर ओमफ्राय नै दा गाइखेर साखो आं फुदुंबायानो बोरमानि गाइखेर नोंथांमोना लोंगोन ना लोङा खिन्थु आङो बोरमानि गाइखेरखौ बिराद मोजां मोनो लोंनो मोनामनायबो मोना आरो नोंथांमोनासो माबायसा मोनो बोरमानि गाइखेरखौ ओमफ्राय आं दा फुदुंगासिनो आरो ओमफ्राय मा होनो आलासिबो सानैसो दंफैयो नालाय बे बोरमानि गाइखेरखौनो होना होनोसै आङो ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ जोबजासिम दिनै आङो मा भिडिअखौ देखायलांनो हायो नोंथांमोननो मा खिथिलांनो हायो संनाय खावनाय बेफोरबायसानो आरो मा खिथिलांनो हायो ओमफ्राय आं नै बोरमानि गाइखेरखौ फुदुंखांबाय आरो दायो नै नोंथांमोना नायलांनोसै नै गोदौबाय आरो दायो ग्लब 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 गोदौबाय आंना बोरमानि गाइखेरा जाबायानो ओमफ्राय नै लोगोफोर बेफोरबायसा एसे साफा सुफाय स्र' देलायनानै फटा सटा फोनबाथाय माने फिसालाफोरा सोङो आरो अमा अबाव थांदो अमा अबाव थांनो देलायदो इदि होनो आरो माने न'आव जाब जुब ओरैनो थायो नालाय ओमफ्राय मालाबाफोर बिदिनो साफा स्र' थाबाथाय फिसालाफोरा सोंसै आरो अबाव थांदो मा आंखौबो लांफा आंबो थांफागोन मिथाइ लाबफा बेफोरबायसा होनो आरो लोगोफोर मा बुंनो आरो फिसाफोरजों ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो मोजां नुदोंबाथाय लाइक खालामदो कमेन्ट खालामदो आरो आंनि चेनेलाव गोदानै हाबदोंबाथाय साबस्क्राइब खालामना होलांबानो जाबाय अननानै सापर्ट खालामदो लोगोफोर आंखौबो दुगैस्रां आरिस्रां इसे साफा जाबाय आरो लोगोफोर ओमफ्राय नै दा गाइखेर साखो आं फुदुंबायानो बोरमानि गाइखेर नोंथांमोना लोंगोन ना लोङा खिन्थु आङो बोरमानि गाइखेरखौ बिराद मोजां मोनो लोंनो मोनामनायबो मोना आरो नोंथांमोनासो माबायसा मोनो बोरमानि गाइखेरखौ ओमफ्राय आं दा फुदुंगासिनो आरो ओमफ्राय मा होनो आलासिबो सानैसो दंफैयो नालाय बे बोरमानि गाइखेरखौनो होना होनोसै आङो ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ जोबजासिम दिनै आङो मा भिडिअखौ देखायलांनो हायो नोंथांमोननो मा खिथिलांनो हायो संनाय खावनाय बेफोरबायसानो आरो मा खिथिलांनो हायो ओमफ्राय आं नै बोरमानि गाइखेरखौ फुदुंखांबाय आरो दायो नै नोंथांमोना नायलांनोसै नै गोदौबाय आरो दायो ग्लब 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 गोदौबाय आंना बोरमानि गाइखेरा जाबायानो ओमफ्राय नै लोगोफोर बेफोरबायसा एसे साफा सुफाय स्र' देलायनानै फटा सटा फोनबाथाय माने फिसालाफोरा सोङो आरो अमा अबाव थांदो अमा अबाव थांनो देलायदो इदि होनो आरो माने न'आव जाब जुब ओरैनो थायो नालाय ओमफ्राय मालाबाफोर बिदिनो साफा स्र' थाबाथाय फिसालाफोरा सोंसै आरो अबाव थांदो मा आंखौबो लांफा आंबो थांफागोन मिथाइ लाबफा बेफोरबायसा होनो आरो लोगोफोर मा बुंनो आरो फिसाफोरजों ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो मोजां नुदोंबाथाय लाइक खालामदो कमेन्ट खालामदो आरो आंनि चेनेलाव गोदानै हाबदोंबाथाय साबस्क्राइब खालामना होलांबानो जाबाय अननानै सापर्ट खालामदो लोगोफोर आंखौबो गोमोथार जादो एकदमबारे लों बोरमानिसो लोंना लोङा लों भिटामिन दङ माथो बोरमानियासो ओइ आब' लोंफैया एसे आब' एसे लोंफै नै ना बोरमानिखौ लोङा हा लोंगोन माबा नै एसे लों एसे बालेबलेबफोरा पुस्था जाथो मोनामाहाय मा मोनामनांगौ जायो एसे मोजां फुदुंनायालाय जि थायना दङ आरो लोगोफोर नै खांखिलरा जाना जि बायसा थायना दङ ओमफ्राय बेफोरखौनो लांनानै संसाबैनोसै आरो
बिफाङा बोरायबाय नालाय फिथाइफोरा एसे खये खथे जाजोब्बाय आरो नै खये खथेसो जाजोब्बाय सिगाङाव फार्स्ट टाइमाव माने स्र' स्र'मोन आरो ओमफ्राय दा खये खथे जाबाय बिफाङा बोरायबाय नालाय जि मोजां जादों लोगोफोर नुमाखाय एकदमबारे सेहेरायानो बेसेबा साफा जादों आरो ओमफ्राय भिन्दिखौबो थाइनैसो लांनोसै खांख्रिखौबो खाखांबाय नालाय दुगैखांना खाबाथाय भिन्दिया जोंसोगारोहाय लोगोफोर दुगैखांनासो फैबायना आङो भिन्दिनि सेहेरायाल' मोजां आरो लोगोफोर फिथाइयानो थायाखै दासो बिबार बारबाय दं आरो नै सेहेरायाबो हले बिराद मोजां फिथाइयानो खमिथार आरो थाइथाराखै ओमफ्राय ओरैनो थिथि थाथा थाइदोंमोन ओमफ्राय बेखिनिखौनो खाना लाबाय आरो ओमफ्राय आरो ओजोंहाय नै ओजोंहाय अन्थाइ बालाबो लाबोनानै दोनफैयो आरो हा नावमानावनो ओमफ्राय फानो आरो लोगोफोर सोरनोबा नांगौबाथाय खोन्थानो हागोन कन्टेक्ट नाम्बारखौ होगोन आङो जोंहा बालाबो अन्थाइबो फानो लोगोफोर नै जिब्बायसा लाबोना दोनफैदो ओमफ्राय आरो ओइनो खावसे थिखांबाय दं अन्थाइ फिसा अन्थाइ गिदिर इदिनो बाला साला लाबोना दोनफैयो लोगोफोर नै थिखांगासिनो दायो जावैसा बोरै मोनदों अन्थाइ बाला थिखांनानै रोदोमालाय रोदोम एसे गोसा होनब्रा खोनायाखै आंगा एसे गोसा होन बेलेग मजाखालै गोसा नारनायनि माबाया इन्टारेस्टआनो आलादा खानलाय बिराद इन्टारेस्ट थौ थौ जाबाय थौ मैगं खानाया जाबाय थौ थौ नानि थौदो बारियाव बिरजानो थाङा एकदमबारे आदारखौ नागिरफैबाय थायो न'आव सानदुंखौ नुफैलायबाय बिसोरो ओइ बाबा दाउ आदार जानायखौ मानो होस्रांजोबखो नोङो बाबा आदारखौनो जाजोबलाङासै नै बाबा फै फै ओमफ्राय जोंहाथ' मंगलबार बिस्थिबार सनिबारफोरावथ' बादखा आरो जाखायाखा लोगोफोर ओमफ्राय दिनैबो मिरामिसानो दिनै जायोमोन आरो जानाया ओमफ्राय खावसे जानाय खावसे जायो नालाय ओमफ्राय मिरामिसखौनो संबाय आरो लोगोफोर जोंहा दिनै दालि जहल ओमफ्राय खांखिलर आलु मटर पापर इफोरबायसा आरो मिरामिस दिनै लोगोफोर